स्पेशली जोंनि सरकारा लाइमोन जेनेरेशनखौ लानानै बर' हारि दानाय आरो सान्थि गायसननाय गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै जोंनि लाइमोनफोरा मोनसे गुफुं गेरेमसा हारि दानाय जाय गेरेमसा हारि दानायनि सिमांखौ बड'फा इउ एन ब्रह्मआ सुजुदोंमोन। बेखौ जाफुंहोनायनि थांखिजों मानावगिरि प्रमद बर' बिथां, मानावगिरि देवजि ब्रह्म बिथां, मानावगिरि रोंगोरा बिथांमोननि दैदेननायाव दिनै UPPL दोलोआ खौसेथिनि दौलेंजों मोनसे गोदान मुगानि मोनसे जोङो मा होनो दिङा सोरजिनानै बे दिङायाव गाखोनानै गासैबो हारि माहारिखौ दैदेननानै हारि गायसननाय थांखि। ओंखायनो इयुन जोलैया दिनै ज' जाजाय जों फैदों आरो जोङो इयुन जोलैखौ लानानै हारि दानो सिगांबोदों। मिथिनो मोनो सारबाव फार्स्ट भटारफ्रानो जों नोंथांमोननि दोलोआव हाबनानै जइन जानानै नोंथांमोननो भट होनो मेक्सिमाम टु मेक्सिमाम दिनैनि दिनाव जोङो जुदि पार्सेन्ट हिसाबै रानोब्ला 65निख्रुइबो बांसिन UPPL दोलोआव BTRनि रायजो राजाफ्रा सापर्ट होनो फैगासिनो दङ। बाखि मिसेलेनियास जेसेबां पलिटिकेल पार्टिसफोर दङ बिथांमोना 35% राननानै लागोन। बेफोरबायदिया थाखाय 100% जेखुनु हारियावनो थाखाया 65% दिनै बर' आरो गुबुन हारिफ्रा UPPL दोलोखौ सापर्ट खालामनाय माने UPPL दोलोआ जे सान्थि आरो गोरोबलायनाय आरो खौसेथि अनलायनायनि मोनसे सरकार बा हालाम बानायनो नागिरदों बेखौ जाफुंनायनि मोनसे लामायाव फैबाय। BPFआ जिर' जामारसिगोन नामा सार? जिर' नङा। खाम्फा बरगयारिया दा केम्पेइन खालामनाया गुबुन माबायाव खालामाखै, मा होनोमोनलाय, गुबुन कनस्टिटिउन्सियाव बानायाखै। दा बिथाङा 14आवल' बानायगासिनो दं। बानायनायनि गुबै थांखियानो जादों जोंहा अलरेडि सिङाव लिंक दंखायो, ओंखायनो बिथांनि जा 10 to 13,000 BPF सापर्टार बेखौ लानानै खेबसेनो UPPL दोलोआव MP इलेक्सननि उनाव जइन जानो थाखाय बिथाङा थियारि जागासिनो। आरो बे प्रग्रामखौ दिनै खुंफुंलांनाय प्रग्राम खुंगिरि आरो गासैबो सारमोन बिथांमोनखौ आं हामबायो। आरो आंनिनो आंगो लोगोफोर जे दिनै आंजों खौसेयै दिनै जे जोंनि UPPL आव जयनिं जाफैदों बेखौ आङो साबायखर बावो। मानि थाखाय जोङो BPFखौ नागारनानै UPPL आव जयनिं जादों होनबा जोंहा गोबां रिजन दङ। आफ्राय आङो जेन'बा सिगाङाव आङो BPFआव आङो 2 मान्थ्स बायदि जाबायमोन खामानि मावनाया। आंल' नङा, बे जेसेबांनाखि दा बेयाव जयनिं जादों बे मेम्बार्सफ्रा गासिबो जोङो BPFनिनोमोन। नाथाय दिनै जों माखासे BPFनि खामानि मावनाय आइडिय'लजिफोरखौ मोजां मोनैनि जाहोनाव दिनै जों UPPL फारसे आगान सुरबोनो गोनां जादों। बिथांमोना गिबि खेब जोंखौ थांजेननायाव जोंखौ मोजाङै वेलकाम खालामदोंमोन, नाथाय उनाव जोङो जेबो खेरायफिनाखै, जे जोंखौ सिनाय बायदि खालामदों जे गावसिनि जोङो जेबो खामानि मावाखै बेफोरबायदि खालामदों। खामानि मावसेयावबो जेन'बा जों गावसोरखौनो सापर्ट होनो होननानै जों थांदोंमोन, जे जों बर' हारिनि थाखाय खामानि मावनो होननानै बिथांमोनजों ओंखारदोंमोन। जे हारिनि खामानि मावनो थांनांगौब्ला माबायदि मावनो गोनां जायो बिथांमोननि फारसे बेखौ नुनाय जायाखै। बेनिखायनो जोङो दिनै BPFखौ नागारनानै जोङो UPPL फारसे फैनाय जादों। आरो मा खामानि मावलांनो सानदों नोंसोर UPPL आव? जे आं बुङो बेखौनो, जेन'बा आं UPPLनि जानानै दिनै आं UPPL आव जयनिं जादों। आरो आंल' नङा, आंनि गासैबो दिनै लोगो बिथांमोन हिनजावसा आरो हौवासाफोर बिथांमोना दिनै जयनिं जादों। बिसोरो गासैबो जों मोनसे थांखियैनो जोङो UPPL आव फैदों। आरो जोङो इयुन जेनेरेसननि थाखाय, जे जोंनि फंबाय बिनानाव उन्दैफोरनि थाखाय, जे जोङो जाहाथे इयुन समाव जाहाथे जोंनि BTRआ जाहाथे समायना जायो आरो साफ्रोमबो फंबाय बिनानावमोना गाव गावनि थांखिसिम सौहैनायाव इजि जायो, जेबो खस्थ' मोना, गोदाव सोराव जानो मोना। नै बेफोरबायदिनि जाहोनाव दिनै जोङो UPPL आव जयनिं जाफैदों। जों दा जेनेबा 150 जन जयनिं जादों। आरो जिथुनाखि जयनिं जादों आरो बिनि बांसिन जोंहा UPPL आव फैबावगोन। आरो गोबाङानो जोङो BPFआव थांदोंमोन, जोङो 250 जन जों BPFआव जयनिं जादोंमोन। नाथाय दिनै माखासे बोथोरनि जाहोनाव, बोथोर मोजां नङैनि जाहोनाव आरो दिनै अखा बांखानि जाहोनाव दिनै जों सफैजोबनो हायाखै। आरो जों नेक्स्ट टाइम जोङो माखासे जयनिं प्रग्राम गोबां लाबावगोन। आरो लैहोर जोंनि इयुथ्सफ्रा जे दिनै UPPL आव फैगोन आरो जों UPPLखौ सापर्ट खालामगोन। आरो मोनसे जिथुनाखि सरकाराव दं बिनिफ्राय साबसिन गोख्रोंसिन सरकार खालामगोन होननानै जोङो बयबो थांखि लानानै फैगोन। आरो दिनै जों फैदों। स्पेसियेलि मा डिफारेन्स मोनदों मोननै पार्टिनि गेजेराव? आं मोननै पार्टिनि गेजेराव फारागथि मोननाया जाहैबाय, जिथुनाखि बिथांमोना जे सिगांनिफ्रायनो जेनेबा 17 इयार्स बेखौ जों बयबो मिन्थिखागौ सरकार सालायबोबाय। जे 17 बोसोर सरकार सालायनायाव दिनै मा उन्नति जाखो, जोंनि लाइमोनफोरनि थाखाय मा सुबिदा जादों, बेखौ दिनै जोङो गोबां फारागथि नुनो मोनो। 17 बोसोरसिमाव जुदि BPF सरकारनि समाव जोंबो इयुथ खासैमोन, जेन'बा बिथांमोननि सरकार सालायनायाव जों जेबो खाबु मोनाखैमोन। आरो जोंनि बिदाफोर थांखांनाय बिदा बिब'फोर बिथांमोना जेबो खाबु मोनाखैमोन, गोदाव सोरावै थानो गोनां जादोंमोन। नाथाय दिनै
UPPL सरकार फैनायनि उनाव जोंहा गोबां सुबिदा जादों जोंहा गोबां सान्थि फैदों जे बयबो जोंनि बिदाफ्रा गासिबो मोनफा मोनफा बाहागोआव जोङो इनभेस्ट जानानै थानो हादों आरो जोंबो जों जानो मोनगोन बा जानो हागोन होननानै दिनै जों UPPL फैनाय जादों। नाथाय दिनैनि जयनिं जानायखौ जों नुदों फ्रायानो स्टुडेन्टफोर गोजा माखासे साननो हनो गोरोंफ्रा सानसुनिफ्रा बुङो फरायफुबाय थानाय समावहाय पलिटिकेल लाइनजों थांनो नाङा अब्ला दा फरायफुबाय थानाय समाव जुदि नोंसोरो इलेक्सन नैबे पलिटिकेल लाइनजों जयन जायो अब्ला नोंसोर माबायदि फरायगोन आं बुंगोन जेन'बा बांसिनैखै जेन'बा बिदि बुंग्राया जेन'बा BPA जेन'बा BPA जों UPPL खौ बुंगोन आरो जे बिथांमोना बुंहरगोन जे बैसो जाया नों जाया फरायफुबाय थानाय समाव मानि थाखाय पलिटिक्सआव ओंखारखो बाट पलिटिक्सआव ओंखारनाया जेन'बा ओंखारनाया सोरबा गोरोंजोंल' जाया पलिटिक्सआ जेन'बा पलिटिक्स जानांगौब्ला मोनसे राजनितिक जानांगौब्ला सोरबा खाना खुज्राबाबो सोरबा जोङो रायजो राजा गासिबो रोंनाय रोङै गासैखौबो लानानैसो जों मोनसे पलिटिक्स जायो थिग बिदिनो दिनै जोङो इयुथ्सफ्रा बुजिनानै जेन'बा जोंखौ मानो जयनिं जादों होनना बुङोब्ला जों जोंनि मोजांखौ हास्थायनायाव जेन'बा बैसोर बिथांमोना मोजां मावाखैब्ला जों मानो ओंखारबोनो जों गावनो गाव इयुथ्सफ्रा जों फारि फारि ओंखारबोनानै जोंनि लामाखौ जों दिरुननानै लानो गोनां जागोन बा दिरुननानै लानो गोनां जायो बेनि थाखायनो दिनै जों मोजां लामाजों हान्थिलांनो थाखाय जों जोंनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै जों बे UPPL जयनिं जादों बेयाव UPPL जयनिं जादों बेयाव जेन'बा पलिटिक्सआव ओंखारनाया जेन'बा उन्दै गिदिर बेयाव जेबो फारागथि गैया जे जोङो उन्दै समनिफ्रायनो जेन'बा मोजां खामानि मावनायाव सासे जोङो सोरबा उन्दैनिफ्रायबाबो सोलोंनानै लानो नांगोन सोरबा जौ फाग्लानायनिफ्रायबाबो जों सोलोंनानै लानो नांगोन बेयाव जेबो फारागथि गैया आरो सोलोंथाइ बेखौ जोङो जोंनि गावनि थाखाय मावनांगौब्ला जों गुबुननिफ्रायबाबो सोलोंना लानो गोनां जागोन आरो जोंबो गुबुननो फोरोंनो गोनां जागोन बेयाव बिदि जेबो फारागथिखौ जों हमनो हाया UPPL जोंनिफ्राय सायख'जानाय बिजाथिया जुदि देरहानानै थाङोबा NDA बा UPPL निफ्राय सायख'जानाय बिजाथिया जुदि देरहानानै थाङोबा नोंथांमोननि इयुथफोरनि जौगानायनि माबायदि खामानि मावजानो लुबैयो बिथांखौथ' आं बुङो जे जोंनि बे UPPL नि बिजाथि जयेन्त सार बिथां जेनेबा जोंनि इयुथफोरनि थाखाय जों खामानि माने जोंनि इयुथफोरनि थाखाय आं खामानि मावजानो लुबैयो जे स्पेसियेलि इयुथफ्राथ' जोंहा गोबां गोथौ गामियाव गोबां इयुथ्सफोर दं नाथाय बिसोरनि थाखाय जेन'बा माबा मोनसे खेला दुलानि जेन'बा स्पर्ट्स लाइनाव जेन'बा गोबां जोंनि बर' हारिफ्रानो डाउन थिग बैफोरबायदि खना खनला गामिफोराव थांनानै जे स्पर्ट्स मोनसे इनस्टिटिउसन खुलिहैयो जे माबा मोनसे कचिं होयो मोनफा मोनफा पार्टखौ लानानै जे खामानि मावहैयो आं बेखौ लुबैयो आरो माखासे सोलोंथाइ बिथिङावबो साननानै नायोब्ला स्पेसियेलि जोंनि गोथौ गामियाव दा साप'ज जोंनि गामियावनो हमनानै नाय साननानै नाय जोंहा सरकारि स्कुल गैया प्राइभेटलि स्कुलैनो दङ बेफोरबायदि प्रसेसआथ' जाबोगासिनो नाथाय कन्टिनिउथ' बहा जानो आरो दानि जिहेतु सरकाराव फैबावगोन जे सरकाराव फैब्ला बैफोरबायदि थालांनाय खामानिखौ मावफुंनानै आरो जोंनि बिटिआरखौ समायनासिन खालामो आरो जोंनि आइ आफा बिदा फंबाय जोंनि आबै आबौ जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय मोजाङै गाहामै खामानि मावलाङो जे बिथांमोना इयुन फिउचाराव जेबो खस्थ' मोना इजियैनो गावनि थांखिसिम सहैनो हायो बेफोरबायदि खामानिखौ आं मावजानो लुबैयो इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन जिब्रै इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे MA नङाब्ला BA उथ्रिनाय जानांगोन लोगोसे BEd नङाब्ला DLEd कर्स लानाय जानांगोन फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन दानबान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा SMC नि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों WhatsApp एपआव दैथायहरनो हागोन सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन